बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। उदियागुरिनि बनरगाव बनसु आन्चलिक आफादखौ दाफुंनाय जाबाय। बे हाबाफारियाव 60 सा सोद्रोमाफोरा बनसुनि बनरगाव आन्चलिक दोलोआव मुं थिसनबाय। बनरगाव बनसु आन्चलिक आफादनि आफादगिरि महरै आशिष नार्जारी आरो नेहाथारि महरै जगुराम बसुमतारीखौ सायख'नाय जायो आरो बे हाबाफारियाव रंगुल बर'आ बाहागो लानानै खौरांगिरिफोरनो बनसुनि सोमोन्दै फोरमायो। भिडिअनि गेजेराव आं नोंथांमोननिसिम मोनसे एप्स लानानै फैदों, जाय एप्सजों नोंथांमोना आइफन देरहानो हागोन। बे एप्सनि मुङानो जाबाय टक्सेल एप्स। नोंथांमोना बे एप्सआव एकाउन्ट खुलिना गोबां रांबो आरजिनो हागोन। नोंथांमोना बे एप्सनि गेजेरजों आइफन 13 प्र' मेक्सबो देरहानो हागोन। बे एप्सआव नोंथांमोना 500नि रिसार्ज खालामनानै गिभवे पार्टिसिपेट खालामनानै आइफन 13 प्र' मेक्सखौ देरहानो हागोन। बे एप्सनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होना दोनदों। नोंथांमोना बेवहाय चेकआउट खालामनानै डाउनलड खालामनो हागोन। लोगोसे नोंथांमोना बेवहाय गोबां रांबो आरजिनो हागोन आरो बेनि लाकी विनारखौ मोनफ्रोमबो समबाराव फोसावनाय जायो। अब्ला नोंथांमोना माखौथो नायबाय थाखो? नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांना डाउनलड खालाम आरो खेबसे ट्राइ खालामना नायनो हागोन। जायफ्रा गोसो दं आरो जायफ्रा गोसो गैया बेवहाय स्किप खालामनो हागोन। मोनसे दुखुनांथाव रादाब। थांनाय मोनायाव गंनै गारिया गिख्रंथावै सौग्रावलायदों उत्तर प्रदेशनि यमुना एक्सप्रेसआव। बे जाब्रबथायाव 4 सुबुंफोरनि जिउआ खहा जादों आरो गुबुन 4 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जादों। जाथायनि खौरां मोननाय लोगो लोगोनो पुलिसा जाथायसालियाव सहैयो आरो फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसनदों जोखोम जानाय 4 सुबुंखौ। बिटिआरआव जोंखौबो सोदो। बिटिआरआव जोंहाबो थानो मोनोब्ला गोजोननाय दङ। दिनैसिमबो मानो सोसननो हायाखै होनना बिश्वनाथ जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ नेहाथारि अनन्त दैमारि बिथाङा बुंदों, जोंनि जिल्लायाव जेसेबांखि आफाद थाया मानो आरो बर'नि गौथुम थाया मानो, जोंहा रावजोंबो हिंसा गैया आरो गोरोबलायनानैसो खामानि मावलांनांगोन आरो जों बिटिआरआवनो हाबथारगोन होनना बिथाङा बुंबावो। दिनै फुंबिलिनि समाव बांगालदबा बामलिमा बाजाराव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जायो। खोलाहा फारसेनिफ्राय फैनाय बलेर' पिकआप गारिया बांगालदबा बामलिमा बाजाराव सालगुरि गामिनि अजय ब्रह्म बिथाङाबो निउ बङाइगावआव ना लायनानै फानो। बिथांजों मोगा-मोगि एक्सिडेन्ट जानानै थाङो। जाब्रबथायाव अजय ब्रह्मनि आथिङा थोंसे बायो आरो गोब्राबैनो जोखोम जायो। बलेर' पिकआपआबो बिथांखौ बासायनो नाजानायाव साखाथिनि साहा गलायाव सौदाव हैयो आरो साहा गलानि सासे सुबुंनि आथिङावबो सौदाव हैयो। बे समाव पुलिस हानजाया जाथायथिलियाव फैनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ।